Bodo latest update बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। थांनाय 9 मार्च खालारखालि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय तिनखना गामिनि थागिबि गाहाय फोरोंगिरि बेरलाव बेथ ब्रह्मखौ इनायै बुथारनाय जादोंमोन। दासिम बे जाथायजों लोब्बा थानाय 7 दायनिगिरिफोरखौ हमनो हाबाय पुलिसआ। फोरोंगिरिखौ बुथारनायनि उनाव नखरा एफआइआर होनानै दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनो दाबि दैखाङो। नखरा एफआइआर होनायनि उनाव पुलिसआ गोख्रों नायबिजिरनायखौ जागायनानै दासिम बे जाथायजों लोब्बा थानाय 7 दायनिगिरिफोरखौ हमनाय जाबाय आरो फैगौ समाव बे जाथायजों लोब्बा थानाय गासिबो दायनिगिरिफोरखौ हमनो हागोनखौ आसा खालामो पुलिसआ। मुंख'नो गोनांदि हमनो हानाय 7 दायनिगिरिफोरनि मुं आरो थंखौ पुलिसआ मुंख'आखै। हायार सेकेन्डारि जोबथा बोसोरनि फरायसाफोरनि थाखाय मोनसे मोजां रादाब। आसाम सरकारा हायार सेकेन्डारि आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसुला फरायसुलिफोरनो स्कुटि होनाय जागोन होनना मैया आसामनि रां बावजा जथुम्मानि 3थि सानाव आसामनि रांखान्थि मन्थ्रि अजन्त नियग बिथाङा बे गोजोनथाव रादाबखौ फोरमायो। आसाम सरकारा प्राज्ञान भारतनि बिथांखिनि गेजेरजों सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरनो बे स्कुटिखौ होनाय जागोन होनना फोरमायो। मैया आसामनि रां बावजा जथुम्मानि 3थि सानाव आसाम सरकारा बिटिआर ओनसोलाव जौगानायनि थाखाय गोबां मुंख'जाथाव बिथांखिफोरखौ मावफुंनो बिथांखि लादों। बेफोर बिथांखिफोरा फारियै बिटिआरनि गंसे फरायसालिमाखौ सरकारि खालामनाय जागोन। रायजोआव लुफुंबाय थानाय गंसे केन्सार हस्पिटालफोरनि मादाव बिटिआरनि क'क्राझाराव गायसननाय केन्सार हस्पिटालाव फैगौ मे दाननिफ्राय सिबिथाय होगोन। क'क्राझार सरकारि फरायसालिमाखौ मुलुगसोलोंसालिसिम जौगाहोगोन। तामुलपुराव गोदान मेडिकेल कलेज लुफुंनायनि खामानिखौ बोहैथि बोसोराव जागायगोन। बिटिआरनि उदालगुरि जिल्लानि सलमारा आन्थिरिखाट खैराबारि टंला पानेरि लामाखौ आसाम माला मावथांखिनि सिङाव फोसाबनाय आरो जौगाहोनाय जागोन। रुपसि बिरखं गाथोनखौ फेहेरनायनि थाखाय राहा लानाय जागोन। एनडिपिनि गायसनगिरि आफादगिरि थामहिनबा बिटिआर गोरोबथानि सासे सागानगिरि बिर जोहोलाव रन्जन दैमारि बिथाङा माब्ला जोबथेसालिनिफ्राय उदां जागोन? बियो आंनिल' सोंथि नङा, दुलाराय बर' रायजो राजाफोरनि सोंथि। मिथिनो मोननाय बादिब्ला फैगौ 29 मार्च खालि गोजौ बिजिरसालियाव बिथांनि हियारिं दं। बुंथिनो गोनांदि थांनाय माखासे दान सिगांनो बिथांनि हियारिंआ जानो गोनांमोन, नाथाय माखासे जाहोननि थाखाय दोनथ'नाय जादोंमोन। आसा खालामो बिथाङा थाबैनो जोबथेसालिनिफ्राय उदां जागोन होननानै। बाक्सा जिल्लानि मुसलपुराव सानसेनि हाबाफारिजों मिरु बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशन सुंद'बै बिसानि 4थि बान्था राननाय फोरबोखौ फैगौ एप्रिल दानाव खुंनो मैया सावरायलायदों। मैया गुवाहाटीआव थानाय बर' थुनलाइ आफादनि नब्लाङाव मिरु बिसाया मोनफ्रोमबो जिल्लानि बिबानगिरिफोरखौ लानानै सावरायलायनायनि गेजेरजों बाक्सा जिल्लानि मुसलपुराव खुंनो थि खालामनाय जायो। बे सावरायलायनायनि गेजेरजों थांनाय समाव जिखिनि जिल्ला बिसा दाफुंजायाखैमोन बेखौ दाफुंनायनि हाबाफारि लाबाय। जेरै कार्बि आंलं, गलाघाट, बक' आरो गवालपारा बेखिनिखौ दानाय जायाखैमोन, बेखौ दानाय जासिगोन होनना मिरु बिसानि गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बर' बिथाङा फोरमायो। बे सावरायलायनायनि गेजेरजों थांनाय समाव जिखिनि जिल्ला बिसा दाफुंजायाखैमोन बेखौ दाफुंनायनि हाबाफारि लाबाय। जेरै कार्बि आंलं, गलाघाट, बक' आरो गवालपारा बेखिनिखौ दानाय जायाखैमोन, बेखौ दानाय जासिगोन होनना मिरु बिसानि गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बर' बिथाङा फोरमायो। गुवाहाटीआव हानजायारि जिनाहारि खालामग्राखौ गावथारनायनि उनाव फिन आरो सासिबाव जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिखौ गावथारो। मंगलबार हरनि 1 रिंगायाव उदालगुरि जिल्लानि मासपाटनि लालपानियाव पुलिसनि इनकाउन्टाराव राजेश मुन्डा मुंनि जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिया थैयो। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 11 मार्च खालि फुङाव धोनस्रि साहा बागाननि गोथैसालियाव 7 बोसोर बैसोनि रिना मुन्डानि गोथै सह'खौ मोननो हायो। मख'नो गोनांदि बेनि सानसे सिगां 11 मार्च खालि खाथिनि मोनसे हाबायाव थांनानै गोमानानै दंमोन उन्दै हिन्जावसा रिना मुन्डाया। बिनि अखानायै 11 मार्चआव धोनस्रि साहा बागाननि गोथैसालियाव रिना मुन्डानि गोथै सह'खौ मोननो हादोंमोन। बे जाथायनि उनाव नखरा केस रेजिस्टार खालामो। बिनि उनाव मंगलबार खालि बायहाटा सारियालिनि गंसे फेक्टरिनिफ्राय लालपानि पुलिसआ हमनानै लानानै फैदोंमोन आरो हराव जाथायसालिसिम लांनाय समावनो गारिनिफ्राय बाज्रुमनानै खारखोमानो नाजानायाव पुलिसआ गुलि गावनो गोनां जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।